मोनबाय फोजों हा फै माहाबा थांगोन बायदि मोनदो दा बबेयाव होनो नामा स्टेनाव रब्रा जेखाइ लायग्रोनोसै हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि धोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय नै दाथ' लकडाउन जेरावबो थांनाय जायाखै बाहेरफोराव जेरावबो थांनाय जायाखै माने जोंनिथिंजाय बिराद कर'ना पजिटिभ मोननायफोरा बिराद खाथियावनो मोनफैगासिनो आरोना नै जोंनि बर बाजारावबो ओमफ्राय आरो बैथिंजाय खाथियावनो बिराद खाथियावनो पजिटिभ मोनलाबायगासिनो बिनिखायनो जोङो जेरावबो थाङाखै न'आवनो दंबाय थायो ओमफ्राय न'आव थाबा मालाय मा खालामना थाबाय थानो ना लोगोफोर बिराद बरिं आरोना ओमफ्राय ओरैनो थाबाय थाबाबो बिराद बोरैबा जायो नालाय देहाफोरा ओमफ्राय आलासिबो फैदों जोंहानावहाय जोंहा बिबोनां फैदों आलासिफोरनो जाहोनो बाजार खरस खालामनोबोथ' बाजारफोरबो गैला नालाय ना बेदर बायनो बेदरथ' जाया जोंहा नाफोर बायनोबोथ' बाजारानो गैला नालाय ओमफ्राय न'आव फख्रि दङ जोंहा फख्रिया दै रानबाय ओमफ्राय दै एसे दङ ओमफ्राय हाग्राबो जानानै दङ ओमफ्राय बे फख्रियाव आङो ना गुरनो नागिरदों लोगोफोर ना माने दा नाखौ मोनगोन ना मोना मिन्थिला दे नुजानो यो आइदि आङो जेखाइ लाग्रा जागोन आइदि र' गोलैगोन र' सायहाङाव जेखाइ लाग्रा जागोन ओमफ्राय आङो ना गुरनो नागिरदों आरो ना बिराद मोजां देलायदों नै आं आय रले लिपस्टिकआ हा हमग्रा जेखाइआ आङो ना गुरनो नागिरदों लोगोफोर ओमफ्राय बेखौनो भिडिअनि गेजेरजों एसे दिन्थिलांनो नागिरदों आरो ना नै आलासिया बेनो बियो जोंहा बिबोनांनि फिसाला ओमफ्राय बिनि बिमा फैदों ओमफ्राय लिपस्टिकआ नांलाबाय ओमफ्राय बेखौनो भिडिअनि गेजेरजों एसे दिन्थिलांसै आं ना गुरनायखौ नायदो लोगोफोर आं ना गुरनो रोंना रोङा ओमफ्राय नाखौ नाखौ आङो मोनगोन ना मोना एसे नायलांदो दे होमबा नों माखौबा रायज्लायनोबा रायज्लायदो हा मा होनदो मा होनदो खोनायाखै ओइलाय नारखांबाय थायो आंखौ नायलाय बे मानसिखौ मा इलानि बे मानसि इथिबाय बिराद साफा नुदो इथि नोंनिखौलाय खरखानो नोंबो ना गुरगोन इस दे हाय होनदो इ मानसि दे हाय होनदो दे हाय नै ना गुरनाय नायग्राफोरा बिसोरनो ओमफ्राय नै बिथिं आयौ माबाथार बोरैबा माबा जादों नै बिजावजालि गोदान दे खन नों माखौ लागोन मा फिसा जेखाया जि माबा लेथ्रा जाना दङ ओमफ्राय बेबा बेन्दों गोजा हेमेन्थि नोंखौ लायाखै खबाइखौ नों थांफागोन नामा इयाव नै जेखाया बेनो आंना सेन्देल गानदो दा सेन्देल गानथारो Mama şunu al be. Ha? Ay kimse vurgun ne? Sefer diyapsa. Neng yaw gakho neng khonu akhe yaw gakho. Goja kha neng. आङो फख्रियावहाय हाबफायबाय ओमफ्राय गुरनोसै आरोना नाखौ मोनना मोनाखै ओमफ्राय बिराद बारबो बारदो नालाय खानायफोरखौ एसे खर'फोरखौ एसे खानानै लानोसै नै आर'नाइजों ना गोजा माथो लाया होमबा मा खालामनांगौ ओरै लानांगौ होमबा ओरै लानांगौ खर'खाना लानोसै
ฮ้ยनों माबा नों फुख्रियाव हाबाना नों फुख्रियाव हाबाना लिपस्टिक नांबाय नै मेगनाव होरो लिपस्टिक नांबाय हाबाब्ला आङो माइ फिसायाव सावगोन हाबा बेयाव थागोन नोङो बोरियावनो था आङो नाखौ गुरना हरगोन नोंनो मिथिबाय ओमफ्राय नोङो खनग्रा जा मिथिबाय नों याव होगोन फिसा मेथाइ दामजोब्ला नोङो नै रेडि जाबाय लोगोफोर आङो नाखौ दायो गुरनोसै ओमफ्रायो गुदाम गैलालै बियो ओरै थना लाखिनो आङो दिनयाव खनबाय थानो होदो नोङो बेयावनो था दे आङो नाखौ गुरना हरनोसै ओमफ्रायो फुख्रिखौ एसे देखायदोब्रा माबाखौ हाग्राखौ दैया बेसेबां गोथौ देखायदो दैया नै दैया बारा गोथौ नङा ओमफ्राय बाङाय गाहाय खालामलायबो गोसो खोनादोंना खोनायाखै आं रायलायनायखौ दैया बारा गोथौ नङा नै बेखिनियानो दैया ओमफ्राय नायलाय बैफोर हाग्राखौ नायनानै बेफोरावनो गांजेमा गावरेमा दङदां बायदि मोनबाय थादों आरोना आङो ओमफ्राय बेनिखायनो गुरना नायदों दामानि बिराद बार फैदों नालाय ओमफ्राय बार फैबाथ' गांजेमा गावरेमाफोरा बिरबोयोना ओमफ्राय बिरनानै जोंहानि फुख्रियाव दंबायबायो खोमा थाफैबायदों खोमा होननानै सानदों आरोना आङो ओमफ्राय गुरना नायदों मोनगोन ना मोनाथाय नायलांदो लोगोफोर आं गुरनोसै गावरेमा गोजों खबाया लाबो खबाया नै गावरेमा लाबो खबाइखौ खाथियाव लाबो ओइ बिरलांगोनदांलै बिरा मासे मोनहांबाय जै होननाय फैदों मासे मोननायनि फोरसिना हो रे माबाखौ खबाइखौ गोलैलांगोन बायनाया जांख्रिना हो ओइलाय गहोबायसो मा मोनदों नै गावरेमा दा बाथोन देना जानांगौ फोरो मासेयालाय खारबायदां माब्रै जाबाय हाग्राजों सफा मुथुदो दे लाबाय था बिदियावसो बिदिनो होथेनोसै जोंना खबाया खफा गैया नालाय मा बे गावरेमाया बिरलांगोन जाम्बा बिरलांबाथाय जों मोनजानाय नङा ओरै होथेनांगौ जाबाय नै बिदि होथेनानै लाथ'बाय जोङो माबा दंमोन खावरें दंमोन माहा फिथाइ मिथिला
दावो बेखायनो लायासै गांजेमाखौ ओमफ्राय दा बेखौ गावरेमाखौ माजों जागोनथाय गुरबाय आरोना जिखिजाया ओमफ्राय जानायखौ संनायखौ दा होननानै देखायनोसै होबायाबा रायज्लायनो सानदोंमोन आङो नाखौ माबायावसो गुरनो गोसोमोन बै दुब्लि ओमफ्राय लङा बेफोरावसो गुरनो गोसोमोन ओमफ्राय दै जायाखैना जोंनिथिंजाय बिनिखायनो न'आवनो गुरलाबायबाय आरोना मोनमारबायबो हरलाय आं नाखौ देखायनि बेसे गेर मोनखो नै दख'नायाबो सिजोब्बाय आंना नै बियो आंनि खबाय ओमफ्राय बे जेखायाबो आंनि थांनाय बोसोरावनो बायनायमोन बोराय जाबाय आरोना एसे जेखायखौबो खबायखौबो समान बायदोंमोन ओमफ्राय बोराय जाबाबो मोजाङैनो दङ एसेबां गुरखानाय जाया नालाय जोंहाना बिदिनो गेजेर गेजेर ना मोनसोबाफोरल'सो गुरनाय जायो आरोना बेनिखायनो जेखाया मोजाङैनो दङ जोरबावगोन बायदि मोनदों आङो बोसोरथामसो बोसोरब्रैसो जोरबावगोन बायदि मोनदों जोंना मेथाइ दोंसे खनसे जानो ना आइ भाइ मा फैनाय दे 1 2 3 होनना बुंगोन दे बे आय हाय मा खन दे 1 2 3 आय हाय मा माथु आय हाय मा दै जब गांजेमा दै जब गांजेमा बोथोराबो बारा थिग नङा लोगोफोर बिराद बार बारदों दा साननैसो बिराद बार बारखादों नालाय ओमफ्राय नै दिनैबो बिराद बार ओमफ्राय आङो भिडिअखौ इसेबां गोलाव खालामला बेखिनियावनो फोजोबनो सानबाय आरोना बेखौ जोङो दा बाथोन देना जासिगोन आङो बेखौ भिडिअ बानायनो सम मोनोब्ला ससे भिडिअ बानायनानै उनथिंहाय दाजाबना होसिगोन आरोना भिडिअखौ ओमफ्राय आंनि ना गुरनाय भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबसै दाना जायफोरा जोंनि भिडिअखौ नायबाय जोंनि ना गुरनाय भिडिअखौ नायबाय नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय गंलै नुदों आङो रेलगारि बेयाव रेलगारि खेरन्दाय ओमफ्राय आङो भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबसै लोगोफोर लागोन र' मोजां गोलैगोन दाना जायफोरा आंनि ना गुरनाय भिडिअखौ नायबाय नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो नेक्स्टआवहाय माहाय गोदान भिडिअ लानानै फैलायनोसै ओमफ्राय जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लोगोफोर जल्दि साबस्क्राइब खालामना होदो अननानै मालायफोरनिखौबो साबस्क्राइब खालामबा आंनिखौबो साबस्क्राइब खालामना होदो दे बिदिब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै बाय